जोंनियाव दायो माखासे केसनि आं पुलिसजोंबो रायलायदोंमोन। दा बे केसखौ बोखारनो हाया जाहैदों आरो आंनि बिमा बिफानि आइ आफानि नामाव फार्स्ट टाइम बिसोरो जोनोमाव कर्ट गानांगोन एबार। जोंहानि न'खौ लानानै गोबांथार भिडिअ माखासे भाइराल आरो बेखौनो स्क्रिनशट खालामनाय नुनो मोन्दों आरो गोबाङा कनफिउसबो जानानै दं आरो सोंदों मा जामारखो मिथिनो लुबैयो उमुक उमुक भिडिअ लाबो। हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथुमथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना बे इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर। ओमफ्राय बोथोरा एकदम माबा लोगोफोर अखाबो हाबाय दं नालाय एसे खोमसिसि नुदों आरोना स्रां गैया पावार गैया नुदोंना लोगोफोर। ओमफ्राय माने दिनैयो माने जेबो संनाय जानाय मावनाय दांनायनि ब्लग भिडिअ नङा आरोना लोगोफोर। भिडिअआनो जाहैबाय दासान्दि माने नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ एमजि आरो प्रितिनि गेजेराव मा सोलिगासिनो दङ मा जागासिनो दङ। ओमफ्राय आङो बावैसो सिगां माने मोनसे भिडिअ होदोंमोन आरोना आंबो बिसोरनि सायावनो माने गोरोबफिनलायनायखौ मा होनो नुनानै बा रायजो राजाखौ लानानै गोरोबफिनलायनानै मिथिं दावथिं बेफोरबायसा जालायनायाव बिराद मोजां मोन्दोंमोन आरोना गोसोखौ माने ओरैबायदि गोजोननाय मोन्दोंमोन जेन'बा निजिनि आंगोआ माने गुबुन माबाखौ आरोना गावनि फेमिलिखौ मोननानै बा जायखिजाया लोगो मोनलायनानै बिराद गोसोखौ गोजोननाय मोनफानाय मोन्दोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेयावनो नै दा एसे बावैसो सिगां माने एमजि फंबाया माने भिडिअ लाबोदो आरोना गावनि माबानि गेजेरजों। बेनिफ्राय माबोरै बेफोरबायसा जाखो दिनै रायजो राजा लानानै मिलायलायनानै गोबां माने भिडिअबो गोसारदोंमोन आरो बिसोरनि गेजेराव अनलायनायबो नुबायमोन। ओमफ्राय मानसिफोराबो बुहुत मानसियानो माने कमेन्टनि गेजेरजों गोजोननाय बुंहरदों सोरबा बायदिया बिराद मोजां मोन्दों गोरोबफिनलायनायखौ बेफोरबायसा होन्दोंमोन आरोना। ओमफ्राय नै दायो बेयावनो आरो बिसोरनि गेजेराव बिराद गेदेर काहानि जानो थांगासिनो दं आरोना। नोंथांमोना भिडिअखौ नायना लाबानो जाबाय एमजि फंबाया मा होनदों। बेनिफ्राय माने आंबो इसे माने भिडिअखौ नायनानै दुखु मोननाय रखम मोनदों आरोना। मानो होनबाथाय एमजिआथ' दाय मावबाय र' नाथाय बै बिमा बिफायाथ' जाम्बा जाम्बिफोराथ' मा मिथिगोन मा मागोन बेफोरखौलाय। दा फिसालानि दायखौ बिमा बिफानावबो बेफोरबायसा थिखांनाङामोन होननानै आं सानो आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना मा सानो? ओमफ्राय जायखिजाया एमजि फंबाया मा होनलांखो नोंथांमोना एसे नायलांबानो जाबाय। आरो नोंथांमोनाथ' बयबो माने नुखाबायानो जानो हागौ एमजि फंबाया गावनि भिडिअनि गेजेरजों मा बुंदों। दायो माने गोरानि सायाव गोरा जालांनाय रखमानो जाहैदों आरो बिसोरनि संसारा। दायो प्रिति बिनानावाबो केसखौ माने गिदिरनि सायाव गिदिर खालामनाय रखम जाबाय। एमजिखौ माने केस होबाय एमजिनि बिमा बिफाखौबो माने केस होनानै दोनदोंनो आरोना। ओमफ्राय दायो केसखौ माने सिफायनो गोबां टाइम नांसिगोन ओरै रखम खोथा बुंदों आरोना। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। भिडिअखौ माने सिगाङाव नायनानै बिराद गोजोननायबो मोन्दोंमोन। ओमफ्राय दायो फिन खेब माने भिडिअआव आरो एसे गोसोखौ बोरैबा मोनफिनसिगोन आरोना नायगिरि बिथांमोनाबो लोगोसे। दाथ' जों मिथिला लोगोफोर गोरोन्थियाथ' सोरनि जाखो ना हिन्जावनि जाखो ना हौवानि जाखो बेखौ जों बुंनोबो थांला आसि देखायनानै सोर सासेनि गोरोन्थि। ओमफ्राय दायो रायजो राजाफोरा एसे माने गोसोखौ अखान्थि मोनसिगोन आरोना। मानो होनबाथाय प्रितिनि सायाव एसे माने दुखु मोनसिगोन आरोना। एमजिनि बिमा बिफाखौ बेफोरबायसा माने एमजिजों लोगोसे आलदायै माने केस होनायखौ आरोना लोगोफोर। जियानो जा भिडिअखौ एसे नायना लाबानो जाबाय। जोंहानि न'खौ लानानै गोबांथार भिडिअ माखासे भाइराल आरो बेखौनो स्क्रिनशट खालामनाय नुनो मोन्दों आरो गोबाङा कनफिउसबो जानानै दं आरो सोंदों मा जामारखो मिथिनो लुबैयो उमुक भिडिअ लाबो। दा आं बाराखौ बुंनाय नङा, मोनसे खोथाखौ नैबेखौ बुंगोन। एमजिनि रुमावहाय पेन्टि मोनदों राइट। एमजिनि रुमावहाय सोरबा सासे हिनजाव एबा सोरबा सासे सिख्लानि माने पेन्टि मोननाय जादों माने बे एमजिनि जायबा निउ हाउसआवहाय। एबा बिथांनि न' गोदानावहाय जायनाखि भिडिअफ्राव बुंबाय थादों जे बेसोरनि मोदोम फुग्रा मोनसे दंमोन आरो बिदि गानग्रा बिदि होननानै माखासे बुंदों। दा बेयाव आं थोंजोङै बेखौनो बुंगोन
जोंनाबो मोनसे न'खर जेराव आंनि आइ आफा थायो ओमफ्राय आंनि बिनानावाबो माब्लाबा फैयो असे बिनानाव ओमफ्राय जोंहा बे नोंनि बे आंनि दुगैग्रा बा बाथरुम बिदि रानलायनायबो गैया मोननैसो बाथरुम दङब्लाबो जेरावबो बयबो इउस खालामनो हायो दा बेयावहाय नैबे जानाखि भाइराल खालामदों न'आव फैबाय खेबला खेबसे एक्सुवेलि मोनथायथ' गैयामोन सोरनिबा न'खौ बिदि एक्सप'ज खालामनो आरो बे नङा दि एमजेनि न'आ ओरैबायदि मा न' बेलाय टेम्परारि मोनसे फिसा न' आजिखालि बयबो बेफोरबायदिखौ लुयो लुनानै थायो बेनिफ्राय गेदेरसिन न'खौ नुहैयोब्लाथ' बैसोर मा जाबावगोन टेम्परारि न' बेयावनो बिदि गानग्रा बिदि नुदों जि जायगायाव आंनि बिनानावाबो माब्लाबा थाङो गथ' गोरलै गोनांखाय आइखौ लोगो हमहैयो आलासिफोर जाहैयो दाख्लै दावरावनि सिगांबो दंहैयोमोन आइ थायो दा बैफोर ड्रेसखौ सोरनि बुङोब्ला बे बेसेबां कारेक्ट जागोन आं बेखौ बुंनाय नंला जायफ्रा बैखौ बुंग्रा नोंथांमोननि न'खराव बिमा बिब' बिनानावफोर दंना गैया बा बैसोरबो बाहाया नामा आं नैबेखौसो बुंनो लुबैयो बे मोनसे ड्रेससो ओमफ्राय गुबुन मोनसे माब्रै जानानै दं मा दं होनदों आं बिनि बिसयावबो बारा गोबाव बुंला बेखौनो बुंगोन रायजोनि गेजेरजों मिला मिसि खालामनायखौथ' बयबो नुदों नाथाय सैथोआ मा सिङाव मा जानानै दं बेखौ रावबो मिथिया बेनोल' जोंनियाव दायो माखासे केसनि आं पुलिसजोंबो रायज्लायदोंमोन दा बे केसखौ बोखारनो हाया जाहैदों उकिल लानानै थांनांगोन कर्टआव जिहेथु नन बेलेबल मोनसे केस फैनानै दं आंनियावथ' आंनिखासै आरो आंनि बिमा बिफानि आइ आफानि नामाव फार्स्ट टाइम बिसोरो जोनोमाव कर्ट गानांगोन एबार आइ आफानि नामावबो फैदों आइ आफा केस जानानै दं दा बेखौ लानानै समजों लोगोसे नुलांगोन आंखौथ' केस होबाय आं सानदोंमोन मा आइ आफाखौलाय मानो होनांगौ जि जायगायाव आइ आफाया जेबोआनो मिथिया मा जादों मा जायाखै सिंनि खोथा आरो जेबोखौनो बुंफेराखै दा आइ आफानि नामावबो केस दङ दा केसा फैबाय जेब्ला सावरायलायनानै बोखारलायनाय नैबे नंबावला डाइरेक्ट कर्टसिम रेजिस्टार जायो बे केसा दा बेखौहाय उकिल माबा माबि लानानै बोरैहाय मा खालामनाय जायो प्रसेस फार्दार बेनि सायावसो थांनांसिगोन नोंगौ मिलायबायमोन बा रायजोआनो साखि दङ बेनि उनावहाय केसखौ सिगांनो होबोखादों जानांगौ बेनि उनाव बोखारहैनो रायजोआबो डिमान्ड खालामनायबो दंमोन नाथाय बिनि गेजेरावबो मा जाखो बुंनो रोंला समजोंसो मिथिसिगोन मा जालाङो बे आरो आंनिया बेनो सानबाय थानाया आंनियावथ' दे आंखौ होबाय संसारनि सिगाङाव जि गाज्रि देखायबोनोबो हाबाय बा देखायबाय जेबो नङा नाथाय गोसोआव नांहोनाया बेल' जादों आंनि आइ आफाखौ एक्सट्रायै जेबो केस होनो दरखार गैयामोन नैबे आंनाव नांदों जिहेथु बिसोरो एबार फार्स्ट टाइम कर्ट गाहैनांगोन बिसोरनि जिबनाव बेखिनि जानानै दं बाखि सरसा खालामलायबाय थानानैथ' लाब गैया लाइफआ गावबा गावसो बुंग्रायाथ' गोबाङा थाखायो जों बुंलायोबो नाथाय बयहाबो गावबा गाव लाइफ गावबा गाव जिउनि मोनसे मोन्थाय दङ थांनानै थानायनि मोन्थाय जि जायगायाव जोङो सिनेमा शुटिं बायदिसो खालामगासिनो दं संसाराव मावदोंब्लाबो जादोंब्लाबो खामायदोंब्लाबो बयबो मोनसे बुस्थुखौनो नेगासिनो दं थैगोन माब्ला नाथाय बेखौ रावबो बुङा नाथाय बेनो सैथोथिया ओंखायनो मा जालाङो समानो माबालांसिगोन दैया जेब्ला अभार गुबुङो अब्ला बेयो गोबाव सम लायो गोग्गो जाफिननो ओमफ्राय गुबुंनायफोरा गोदि जनो बिनि सायावहाय जा ड्रेसनि सायाव माबा खालामदोंमोन भिडिअ आं सानो बैसोरनि न'खराव हिनजाव मानसि गैयादां
हौवाफोरनिफ्रायनो जोनोम जानाय